दिनै गयबारि आलारि बाथि बाथौ थानसालिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै बर' हारिनि गोदान बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारि आरो गुबुन गुबुन बिफानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। सासे आङो एमसिएलए हिसाबै सासे बिटिआरनि हिसाबै गासैबो रायजोनिसिम गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय बावहरबाय आरो गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै जे गोदान बोसोरखौ जि बरायनाय 2022नि जि गोदान बोसोरखौ बरायनाय बे बरायनायनि थांखिया जाहाथे बयनिबो थांखिया जाहाथे जाफुङो बयबो आलो गोजोनै रायजो जानाय जे सिमां लानानै आफा इसोरनि सेराव आर'ज बिनाय जे मास मोनसे जा बैसागु दानाव जों गोदान बोसोरखौ बरायो मोनसे थांखियानो बेनो जाहाथे जोङो बे बोसोराव जाहाथे मोजाङै जोङो न'खरखौ खुंलांनो हायो आरो जि थांखि लानानै जिउखौ खुङो बे जाफुङो जाहाथे इसोरा बे सक्तिखौ होयो बिनि थाखाय इसोरनि सेराव आर'ज बिनाय मोनसे दान मोनसे जोङो गोदान बोसोरखौ बरायो जाहाथे बयनिबो थांखिया जाहाथे जाफुङो आफा बोराइ बाथौ इसोरनि सिगाङाव आर'ज बिदों आरो दिनै गयबारि आलारि बाथि बाथौ थानसालि लांगोनायाव माने रुफाथि मायथाइ बेयाव जादों बेवहाय आंखौ आलासि हिसाबै लेंहरदोंमोन आरो हिसाबै आङो लेंहरनाय हिसाबै बे सनमानखौ रैखा खालामनो थाखाय फैनानै आलासि हिसाबै आं फैनानै गोजोननाय मोन्दों आरो बे गामिनि गयबारि गामिनि जि सुबानि जि थांखि बे थांखिया बेनो गावसिनि गामिनि जि रायजो राजाफ्रा जाहाथे बे बोसोराव जाहाथे गावनि जिउ खुंनायनि जि थांखि बे जाफुङो बेखौ लानानै बिथांमोना रुफाथि मायथाइ खुंबाय दा बे खुंनायनि थांखिया जाहाथे गासिबो थांखिया रायजोनि मोजांनि थाखायनो बेखौबो आङो आफा बोराइ बाथौ इसोरनि सेराव आर'ज बिदों आं बिनि सायाव बेखौनो बुंजा जोंनि हारिखौ लाखिनोब्ला जों दामनाय देनाय गावनि गोदोनि हारिमुखौ जों गारनाङा आरो बेखौ जोङो फोथांना लाखिनायाव जोंनि दानि जे नতুन प्रजन्म जोंनि सेंग्रा सिख्लाफोर आरो बिथांमोनानो लाखिनांगोन आं बेखौनो खावलायदों जाहाथे जों जुदि बयबो खाम सिफुं दामनो रोङोबा जोङो रावबो बेबादिनो ट्रेकआव बिदिनो मोसानाय नङा आं खावलायदों जाहाथे जोंनि हारिमुखौ फोथांनायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि दायथ' दङ आरो बे दायथ'खौ लागोन होननानै आसा खालामदों जाहाथे बे सिमाङा जाफुंगोन आरो जाफुंगोन बा एकमात्र जोंनि फैबाय थानाय जे समनि जे सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनानो जाहाथे खाम सिफुं नोंथाङा बुंनाय बायदि दा बे गोमालांनो हमबाय बे गोमालांखौ सुफुंनोबा बिथांमोना लानांगोन आं आशीर्बाद होदों आं इसोरनि सायाव आर'ज बिदों जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे बे माबाखौ हारिमुखौ लाखिनायाव मुख्यम भूमिका लायो। गिबियावनो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ गासै रायजो राजासिमनिसिम बावहरनाय जाबाय। दिनैहाय जोंनि जा रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों SM निउस, बड'सा रादाब आरो आर'नाइ रादाब बिथांमोननिसिम जों गिबियावनो साबायखर बावो। जोंना बाथौ धोरोमखौ गयबारि गामिया गोरबोजों बोजबनानै फालिबोयै दिनै जों 25 बोसोराव आगान सुरबाय। जों जोबोद खाफाल गोनां मानो होनोब्ला जोंनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम। दा जों बे बाथौ धोरोमखौ जोंनि आइ आफा आबै आबौ आजौमोना आब्रुथियै फालिबोनो रोंदों आरो थानसालि महरै गायसननानै दिनै 25 बोसोर आगान सुरहोनो हादों। बिनि थाखाय जोङो गासै रायजो राजा गयबारि गामिनि गासै सुबुंफोरखौ जों साबायखर बावो। बिथांमोननि नाजानायाव थानसालि महरै बिथा होनानै दिनै जों बाथौ धोरोमखौ जों फालिबोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे दिनैनि जा हाबाफारि बेखौ जोङो खोब बयनिबो मददजों बयनिबो अनसुंथाइ होनायनि गेजेरजों जोङो दिनै खुंफुंनो हाबाय। दा बिनि थाखाय आङो गिबियावनो गयबारि गामिनि गासै रायजो राजा आइ आफामोनखौ रोजा साबायखर बावो। मानो होनोब्ला बिथांमोना गोसो खुसियै अनसुंथाइ होयाब्ला जोङो बे हाबाफारिखौ जों खुंफुंनो हायामोन। दा बिथांमोननि मददजों जों दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंनो हाबाय। बेनिखायनो जों जोबोद गोजोनदों आरो लोगोसेयैनो जोंखौ भोलाबाथाबारि गामिनि गासै रायजो राजा बिथांमोना फैनानै हाजासे मदद होदों आरो लोगोसे भोलाबाथाबारि लाइमोन खौसेथि आफादाबो फैनानै हाजासे हेफाजाब होफैदों। बिनि थाखाय जोङो रोजा साबायखर बावो। दा जोंनि हाबाफारि बियो गोबां खस्थ'नि बार अखानि गेजेरजोंबाबो दिनै मोजाङै जाफुंसारबाय। बिनि थाखायनो आं गासै रायजो राजा नुजाथिफैनो हानाय बिथांमोननिसिम आं रोजा साबायखर होबाय। गोजोन्थों। गोदान बोसोरनि बरायनाय थाबाय आरो नैबे बेलायाव नोंथांमोनखौ लोगो मोननानै गोजोन थाबाय। नोंथांमोन एसामिस बड'सा निउस आरो आर'नाइ रादाब आरो बे रादाबनिसिम नोंथांमोनखौ लोगो मोननो थाखाय गोजोननाय थाबाय। दायो जोङो
नैबे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जोंहा जोंनि धोरोमारि जिथुनाखि बाथौ मन्दिर बे बाथौनि जिथुनाखि सिबिथाय गयबारि आलारि बाथौआ सिबिबोनाया दिनै 25 बोसोराव आगान होबाय। बे 25 बोसोराव आगान होनानै जोंहा खाफाल मोजां जोंनि धोरोमा जाबाय बाथौ धोरोम। जों धोरोमखौ मानियो, जों धोरोमखौ सिबियो, जों अराय फुजिलांगोन। लोगोसे बे धोरोमनि बेलाजोंनो बा धोरोमजों लोगोसेनो जोङो गोदान बोसोरजों दिनै बेहाय माने रंजा बाजायै बैसागोबो खुंनाय जाबाय। बिनि थाखाय जोङो माने गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बेबायदि माने जिथुनाखि थांखि लानाया जाफुंदों। बोथोरनि बेलायाव बुंनो थाङोब्ला जोंहा एसे एनै जोंनि जिथुनाखि मिथिंगायारि थासारिजों जोंनि माखासे खैफोद आफोद जादोंमोन, जेनेबा बारहुंखा, बेफोरबायदि बारहुंखा सारअन्थाइ बायदिसिना गावनायाव जोंहा माखासे जोंनि नैबे पेन्डेल स्टेज आरो बै माने जाबुंसालि बेफोरबो माने बिरखारदोंमोन। मोनसे खामानियाव मोननैजों मावनो गोनां जादों। थेवब्लाबो जोङो जियानो जा जिहेथु जोङो फोथायनाय थायोब्ला जों देरहानांगोन। बेबायदिनो जोङो दिनै जों बाथौ धोरोम फालिबोनाया 25 बोसोराव आगान होबाय। बेबायदिनो जों फालिलांबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो जोंनि नैबे जोंनि जिथुनाखि फालिनाय बे फालिनायखौ जाफुंबाय होननानै आं सानना लायो आरो बिनि थाखायनो रोजा रोजा साबायखर बावो। गोजोन्थों।